दिनै मोनसे एप्लिकेशननि सोमोन्दै सोलोंनि जाय एप्लिकेशननि गेजेरजों एसेब्लाबो रां खामायनो हायो। बे एप्लिकेशननि मुङानो जाबाय केपसागो। बे केपसागो एप्लिकेशनखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै इनस्टल खालामनानै ला। अब्ला आंहा इनस्टल खालामखानायनिखा आङो थुबाय केपसागोआवहाय। अब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै आंहा रेजिस्टार खालामखानायनिखा बेयाव डाइरेक्ट ओंखारफैबाय। दायो आंहा 7.89 रुपिस बेवहाय दङ बेलेन्सआ वालेटाव। दा बेवहाय मा खालामनानै बोरैहाय रां खामायनो हायो आं बेखौ खोन्थानो नागिरदों। बेवहाय प्ले गेम दङ नै सेथियावनो। बे प्ले गेमाव थुनानैहाय बेवहाय गेम गेलेनानै बेयाव पइन्टखौ बारायहोनो हायो। ओमफ्राय बे पइन्टआ बेबायदिनो फैसायावहाय सोलायो आरोखि। बेवहाय गेम गेलेनो हागोन। ओमफ्राय बेनिफ्राय दङ नै बेयावबो 30K पइन्ट मोनगोन नै बे स्टार्ट होदों नै लुटाबल ओमफ्राय बिट्स लाभ दङ नै बेफोरखौ थुनानैहाय बेवहाय रां खामायनो हायो। ओमफ्राय सार्भे अफार बेयाव सार्भे खालामनानैबो हागोन। टास्क अफार दङ नै ओमफ्राय बेयाव मोनसे आर्न टिकेट दङ नै आर्न टिकेट बेवहाय टिकेटआ 0 जानानै दङ नै गोजौआवहाय टिकेटआ 0। दा बेवहाय टिकेट खामायनो हायो आरो बेबो एडभार्टाइजमेन्ट नायनानैहाय 2 पइन्ट माने टिकेट खामायनो हायो। 2 नाम्बार टिकेट एडभार्टाइज नायनायाव आं बेखौ क्लिक खालामनि आर्न टिकेटखौ बेलाय नै आर्न टिकेट 2 मोनगोन आरोखि 2 पइन्ट मोनगोन। वाट्स एड माने एड नायनांगौ मोनसे एडभार्टाइजमेन्ट मोनसे नायनांगौ। अब्ला बेवहाय 2 नाम्बार मोनगोन। थुबाय जो कि प्रॉफिटेबल इन्वेस्टमेंट के लिए बेस्ट मोबाइल प्लेटफॉर्म है। टू विन ट्रेड आपको 10,000 रुपीज के साथ एक डेमो अकाउंट भी देगा। आइए एक एग्जांपल के लिए मेरी फेवरेट करेंसी के साथ स्टार्ट करते हैं। जो एसेट आपको पसंद है उसे सिलेक्ट करें और स्टार्ट करें 1 मिनट ट्रेड से। अमाउंट एंटर करें जितना आप ट्रेड करना चाहते हैं। मिनिमम सिंगल ट्रेड अमाउंट सिर्फ 20 रुपीज है। अब आपको लगता है कि मार्केट ऊपर जाएगा या नीचे जाएगा, तो ग्रीन या रेड बटन को सिलेक्ट करें। सही प्रेडिक्शन करने पर मुझे प्रॉफिट मिलेगा। ऑसम, मैं सिर्फ 1 मिनट में प्रॉफिट में हूँ। टू विन ट्रेड से आप पेटीएम, यूपीआई, नेट बैंकिंग, गूगल पे, फोन पे से इजी और वेरिएबल विड्रॉ कर सकते हैं। दानिया एडभार्टाइजआ जोब्बाय। अब्ला बेवहाय बे 2 पइन्टखौहाय मोननाय जासिगोन। गोजौआव नायनि बेलायनि टिकेटआव 2 मोननाय जाबाय। अब्ला बे टिकेटआव 2 मोननायखौ बेवहाय कइनआ 0 जानानै दङ नै बेयाव जिखुनु गेम बायदिसिना गेलेया मानो बे कइनावहाय फैयो। बे कइननिफ्रायसो बे फैसायाव चेन्ज जायो आरोखि। अब्ला दाथ' टिकेटआ 2 दङ नालाय बे 2 टिकेटखौ बहा बाहायनांगौ आं बेखौहाय खोन्थानि। नैबे गेमाव थुनांगौ। नैबे गेमाव थुदो। बे गेमाव थुयोब्ला बेवहाय बेबायदि ओंखारबाय। बेवहाय 9686 बे मिलायनाय नम्बरखौ थुना होनांगौ। थुयोब्ला बेबायदि जायो नै। अब्ला बेवहाय क्लेम रिवार्डआव थुदो। क्लेम रिवार्डआव थुबाय नै। दानिया बेवहाय 73436 अब्ला बेजों मिलायनाय थुदो 73436 मिलायनायखौ थुनानै होबाय। अब्ला बेबायदि ओंखारबाय आरो क्लेम आरो दानिया 76278 नैबेखौ थुबावदो। अब्ला बेबायदिनो खनथामसो थुनो हायो। बे खनथामसो थुनो हागोन बे 2 पइन्टजोंहाय। टिकेट मोनदोंमोन नालाय 2 पइन्ट टिकेट। बे 2 पइन्ट टिकेटजों बैखौ खनथामसो बेबायदि खालामनो हागोन आरो। अब्लानिया बेवहाय बेसेबां फैखो बेयाव 40 कइन फैबाय नै। दा बियो 40 कइननिफ्राय बेयो फैसायावहाय
बेवहाय रुपिसाव चेन्ज जागोन अब्ला बेवहाय 7.89 फैसा दङ बे फैसाया बारायहैगोन आरो दा 12 घन्टासोनि उनावहाय बेयो बारायगोन दा बेवहाय टाइम होदों नै 36 मिनिटनि उनावनो बेयो बे 40 फैसाया 40 बे कइना बे फैसायावहाय चेन्ज जाहैगोन आरो दा बेबायदि बेवहाय रां खामायनो हागोन गेलेनानै लिडार बर्ड दङ नै ओमफ्राय ससियेल दङ बेयाव ससियेलाव थुनानै बेयाव फेसबुक टेलिग्राम बेनिफ्राय इन्सटाग्राम बेनिफ्राय टेलिग्राम इन बेफोरखौ फल' खालामनानैबो कइनखौ बारायहोनो हायो बेफोरखौ फल' खालामब्लाबो कइनखौ बारायहोनो हायो आरो बेनिफ्राय कइन मोनोब्लाथ' फैसा मोनहैखागोन ओमफ्राय बेनिफ्राय इनभाइट दङ नै बेयाव इनभाइटनि गेजेरजोंबो फ्रेन्ड लोगोफोरखौ इनभाइट खालामनायनि गेजेरजोंबो बेयाव फैसा खामायनो हागोन बेनिफ्राय मर एप्स दङ नै गाहायावहाय दा बेबायदि रोखोमैहाय नैबेवहाय फैसा खामायनो हायो आरो अब्ला आङो जोबथारनायाव नैबे वालेटावहाय थुनि आंहा 7.89 दङ बेवहाय 7.89 ओंखारबाय ओमफ्राय उइथड्र'आव आं थुनायसै उइथड्र'आव थुयोब्ला बेवहाय 35 ओंखारबाय नै माने एमाउन्टआ बेवहाय 35 जानांगौ नै मिनिमाम एमाउन्टआ 35 जानांगौ ओमफ्राय 70 140 210 बेबायदि बख'लांबाय थानो हागोन आरोखि बेबायदि दा बेवहाय आंहा 7.89ल' नै एसे नांबावगौ 35 जानांगौ अब्लासो बेखौ बख'नो हागोन बे रोखोम UPIनि गेजेरजों दा अब्ला आं बेगाव थांफिनबाय ओमफ्राय बेहाय गाहायैहाय बेबायदिनो एडभार्टाइज नायनायनि गेजेरजों बेनिफ्रायनो बेवहाय कइनफोरा बारायो एडभार्टाइज गोबां फैयो बेहाय थाब थाब फैबाय थायो एडभार्टाइजफोर बे एडभार्टाइजफोरखौहाय नायनांगौ आरो बेनि गेजेरजोंनो बेवहाय कइना बारायो ओमफ्राय कइना बारायोब्लानो ओरै फैसाया बारायलांबाय थागोन बे रोखोमनि एप्लिकेसन बेयो अब्ला बेखिनियानो नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामनो हागोन आरो बेनि गेजेरजों रां खामायनो नोंथांमोना हागोन अब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना बेबायदिनो साबस्क्राइब खालामनानै होदो अब्ला भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों